मनिटरा जाबा गोजोननाय मोनदों औ आंखौ माबायदि मोजां मोनो बेजों खोथा गैया आं हारसिङै माबायदि गोजोननो हायो बेखौसो नायो औ दुनिया बिदिनोखा ओंखायनो नै जा मोजां जाबाय दाना औ एसे मोजां जादों बेखायनो आं सानो बयबो जेन' नों जुदि हारसिङै गोजोनै थानो हाब्लासो गोजोनै थानो हागोन आरोखि रावबो नोंखौ गोजोनै थाहोनो हाया माने दुनियानि खुनु जिनिसानो पारमानेन्ट नङा आरोखि नोंनि अंगआनो पारमानेन्ट नङाब्ला बबे जिनिसानो पारमानेन्ट जानो खानायाबो मोनो सिनस्रियाबो गेग्गा जायो ना जाया हिनजावाबो नागारलाङो समाव गावनि असे हिनजावानो नागारोब्ला गावनि असे फिसायानो नागारोब्ला बबे दुनियाव थांनानै 5 केजि सना मोनब्लाबो थिगै थानो हायैनाय नङा आरो दा ओंखायनो जोङो बयबो गोजोनखौ हारसिङै हास्थायनानै थख' लानो रोंनांगौ आरोखि ओंखायनो बै बखिनाय गाज्रि मोननाय नांलायनाय बोराबलायनाय मेगन सानायाव थाङा आरोखि जाय मानसिया बखिनाय नांलायनाय मेगन सानाय बोराबनायाव थायो बेनाव माने केन्सार बेमारनिफ्राय रासिन गाज्रिसिन बुस्थु दं औ थालिया जाय मानसिया मालायखौ मेगन सायो बा बिखुनजोखौ मेगन सायो बा बिहामजोखौनो मेगन सायो बा लोगोखौ मेगन सायो थैना उजिबाबो सान्थि थानो हाया आरोखि बे मानसिया केन्सार बेमारा जेरै उसुबिदा 24 घन्टा बेबायदिनो उसुबिदा आंखौ जेनेबा मेगन साबाय सोरबा बोराबनानै थाबाय बा गाज्रि मोनबाय आं जुदि गाबोन स्करपिय'खौनो गोसोम गंसे गुफुर गंसे बायोबा मा सासे उन्दुगोन बेलाय बे हरावलाय बेखायनो लाब गैया रायजोफोर सोरखौबा दुखु मोननानै थानाय सोरखौबा रागा जोंनाय बोराबनाय मेगन सानायखौ दा खालामथा बे मुर्खनिसो हाबा बे बैसागु बोथोराव गोदान गोसो गोथार गोसो बिहामजो बिखुनजो अनलायनाय बिसि फिसाय अनलायनाय फिसाखौ गोसो जाबा सानैसो थांबावनाय बे खोथाखौसो साननांगौ आरोखि ना मा होनो आरो आं खावलायो जायनि हिनजावा एसे गुबुनजों थांहां माहां जादों नोंथाङा ओइ समावनो फिसाखौ सासे लाबावनांगौ थांथों बियो साला लरग' लरग' लानानै नामा औ बिदि खालामनांगौ गासिबो लानो नाङा जाहोनो हानाय फोरोंनो खोथा थायो आंना सिदाखा आंनि हिनजावनाव जै हौवाफोरनि खननै फैबाय ओइ समावनो सासे लाबावबाय आं आरो बे सासे लाखांनायनि उनावबो आरो हौवाफोरनि खनसे फैबावबाय फन गोदाव सोरावै सासे लाबावबाय आङो लाया होनब्लाबो मानिया आं हिनजावखौ दा बादियाव प्रेक्टिकेलि हिनजावा खारबाय होननायखौ आङो सुथुनो हानाय नङा आरोखि आं हाया आंनि हिनजावखौ आङो फिसा खांनांबाबो लाखिबाय थागोन आङो बे बदनामखौ लाया रायजोफोर ना गाज्रि मोनबाय मादैया उफाय गैया आं थानो हानाय नङा आरोखि हिनजावखौ बिदि मालायनो हगार हरनाय नङा आङो दा ओंखायनो आं खावलायदों सोरनाबा जुदि थांहां माहां जादों लाइन लादों अननानै नोंथाङा सासे ला बे सासे लायोबा गैयाबाबो 1 बोसोर 2 बोसोर 3 4 बोसोरा बेयाव बेस्थ' जाबाय बै हौवाया एसेयावनो बन्द' जाबाय आरोखि नोंसोरो नाय फेसबुक इउटुबाव सासे सानै गोनां फिसायाल' खारगासिनो दं आरोखि नंगौना नङा उमुक जायगानि गथ' सानै गारनानै खारबाय उमुक जायगानि फिसा सासेखौ गारनानै खारबाय बिदि होननायल' खोनायो उमुक जायगानि सन्थलि फिसा साबाखौ गारनानै खारबाय होननाय खोनादों मालाबा खोनाफेरदों मादै पाटगावनि सन्थलि बसुमतारी लावगानि हिनजावा फिसा साबाखौ गारनानै गुबुन हौवाजों बेंगालराव थांबाय होननाय खोनाफेरदों नामा खोनायाखै साथामखौबो गारनानै खारफेराखै साब्रैखौबो गारनानै खारफेराखै आरोखि ओंखायनो आं फिसाखौ लाबावजानो लुबैयो गाराखै दा आखाइ खब मादै दा ओंखायनो आं खावलायदों माने सबनि गोसोआव एखे साननाय थायाना सोरबा हिनजावा
सोरबा हिन्जावा RCC न' लुबानो फैयो सोरबा हौवा हेन्डसाम नुबानो फैयो बिदि अनेक जायो नालाय नंगौना नङा गाज्रि होनबाय आरो जुदि हौवायाबो गुबुन हिन्जावजों रायलायो ओइ समावनो थाइबानि प्लेट लाबो हौवाफ्रा जेखौबो गिया आंना सिदा मानसि नालाय सिलाइखौबो गिबावासो एरखेनो हायिनो बे थुंग्रिखौबो गिबावा आरो नों हिन्जाव जानानै नों फिसायजों बुलायनोबो हाया बबाव जोगोन दो थागोनबो नों फिसायजों बुलायनो हाखा दा ओंखायनो नोङो हौवाखौ जेबो सिगिनो हाया हौवाफ्रा जेखौबो गिया सिलाइखौनो गियाखैबा नोंलाय हिन्जावसो जोथारनो हाखायो दा हिन्जावखौ हले बुथारनायबो दंथारो औ ओमफ्राय ओंखायनो आं खावलायदों हिन्जावफोरखौ जायनि फिसाइया गदाय लाहां माहां जादों बा लाइन मारियो नों बुजिबाय थाइबानि ब्रेन्डेड ब्लेड लाबो थाइनैनिया सलिया टेबोलाव दोनफै आरो जै बे ब्लेडजों हालदै नुफादेरबाय फिट जाबाय बे साला फिट जाबाय बे फिट ओइदिनखालि जेबो दाख्लाम बेखौ नुबानो गिगोन बियो होमबानो फिसायनि खारनाया बन्द जै फिसाया खारबाय न'खरा दंस जाबाय हिन्जावा मा जानो फिसाया माजों फरायनो फिसाया MA BA MSc मास्टार होसोनांगौ साख्रि होसोनांगौ नङा होमबा ओंखायनो फिसाय खारनायखौ बन्द खालामनांगौ ब्लेडजों हालदैजों रेडि खालामनांगौ अनेक हौवाफ्रा गदाय लाबाय बा गदाय लाखोमानानै दंहैयो टाउनफ्राव बा ओरै लाहां माहां जानानै दं थाइबानि ब्लेड हालदै जेबो नाङा ओमफ्राय एखमबा हर गेजेरफ्राव हासुनो ओंखारबा ब्लेडखौ ओरै थिखोनानै ओरै खालामनायबाव आरोखि आयौ होननानै दो उन्दुगोन आरोखि बियो ओइ दिनखालिनो हिन्जाव गदायनि नाम्बार दानगोन बियो गोसोथोनायनि नाम्बार दानगोन बिनि अनगा जेबो सुबिदा गैया फिसायखौ बन्द खालामनायनि आरोखि गान खनसै माने हिन्जावफोरखौल बुंबा गाज्रि मोनो नालाय आंहा बिदिखा रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो हरलायदे नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो हरलायदे जेखौबो गिया आं गिखाथारा देग्लाय बैसागावनो नोंखौ आं लाबोथारगोन जेबो गिनांगौ गैया नोङो थैनांगौबा थैगोन थैजों जागोन सना थेवब्लाबो नोंजों आं रायजो जागोन नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया एगार आखिनानै हरदों आंनो थैजों दुगैलायनो हरलायदे नोंजों रायज्लायनायनि सासे सेंग्राया
सिगां बानायनाय बायदि बानायफिनसै जा गथा मोजां जादोंमोन मार्बल बादि आङो दोंसे खनबावथारगोन ओमफ्राय थांसै आरोखि हेल' आं हिन्जाव लाहां एसे फैसाखौ खामायनो सानदों माने बै मोनसे प्रग्राम दंबावो नालाय औ बिसनाखौनो दाबो बायनो हायाखै सखिखौ माने एसे दामि नांगौ नालाय दाना बे दाम खमनि सखिफ्रा जाला फालें एसे माने बे आथिं गैयैखौ मा फालें होनोमोनलाय आदा नोंसो मिथिगोन माहाजोन मानसि बे आथिं गैयै बे बक्स फालें ना मा बेयो माने आथिं गैयै आरोखि जोंनाथ' बे आथिं खान्द' थायो नालाय बे दामिया आथिं थाया मालाय खनसे ग्लोम टाइट मामा दालायनाय बायदि जायो नालाय 90,000 लायो नामा ने बारबावसो जा जारला बेखौ बायथारनांगौ आंहा बे बैसागुनिसो आरोखि दहायबो बै बिजनियाव गाना फैबाय दा बेयाव गाबाय आरोखि दा एसे बिदि ओंखायनो आं खावलायदों न'आ थुरिनियानो जाथों उन्दुग्रा बिसिनाया मोजां जानांगौ हिनजावफ्रा नोंहाला दुखु मोनो मिथिबाय ओंखायनो आं सेंग्राफोरखौ खावलायदों जेसे दिन नोङो उन्दुग्रा बिसिनाखौ बायनो हाया हाबाखौ लाथ'ना आरोखि फालिया मिथिबाय बे बिमा बिफा बानायनाय बिसिनायाव हाबा लाना मा खालामनो सानदोंलाय लासिं सिं जायो ओमफ्राय सोरबा है बिसावनिफ्राय मोनबोखागोन आथिमंगलायाव मोनबोगोन होनो नै आं खोन्थालांसै जों लोगोआव मा जादों माने हौवाया बेखार आरोखि मा होनदों मादै माने हौवाया बेखार बिराद हेन्डसाम दाग मोनसेबो गैया मोखाङाव खानाय एखेबारे स्टाइल सासे मास्टारनि फिसाजोआ फाग्लि जाबाय बिनि अननायाव ग्रोन लाबोबाय दानाथ' होआ गरिब सेंग्राया लांफैनो फैफिनबाय आरोखि दाना फिसाजोआ जा गोसोथोयो हौवाया साइस न'आव थांफिनबाथाय थैखाबाय आं होनबाय आरोखि हिनजावा आयै फिसा जाहैबाय आरोखि बिफाया मा होनदों र' मादै र' माबा न'आव थांनानै थैबाय बिदि जाहैदों आरोखि लांफिनबाथाय थैयैसो जाहैबाय आयै फिसा थैमारैबा जाहैबाय दा गोसोआव गोसो बिसि फिसाय रायलायबाय मा होनदोंथाय आं खोनायाखैलै जादों गिलाससे होबावलै बेनो औ दाना लांफिनाखिसै आरोखि गिबाय गियानि मानसि नालाय मास्टार मानसि है फिसाफ्रा अख्रा जायो नालाय थैमारबा होननानै गालांबाय दाना हाबाखौ अमा मासे बुथारना लाबाय आरोखि सेंग्राया आथिमंगल थांनांगौ मास्टारनि लोगोफोर साख्रियावला गोजा कन्ट्रेक्टर गोजा 2.5 लाख मोनबोबाय निमन्त्रनाव 2.5 लाख मोनामलायनाय आरोखि ओमफ्राय सिगुननि फालें फार्निचार बेंगलनि बाङालिफोर लेंहरनानै ओरैबायदि सक फार्निचार होनानै फालें सिगुननि हरबाय आरोखि जाहैबाय आरोखि ओमफ्राय स्प्लेन्डार बाइकबो मोनसे बायना हरदों लाबोबाय दानिया बिहावनि बे फालेङाव उन्दुबाय मा मोनबोदों होननानै सोंबाय आरोखि फालें मोदोमलायो जाहैबाय सिगुननि 2.5 लाख बाइकखौ हानो आरो सालायो वाव जाबाय आरोखि ओरैबायदि देखायनायसै दाना फिसाया लं मोनबाय फिसाजो सासे 1.5 बोसोरनि उनाव मोदोम गोम थाथा जाबाय फिसाजोआ मा जाखो सानसेखालि हराव 1था जाबाय जा नांलायबाय दाना खाथिनि मानसिया थांजोबबाय मा जादों जाहैबाय फोजानायनि सिगां होनबाय जाहैबाय हिनजावा बे फालेङाबो आं लाबोफानायसो जाहैबाय आरोखि खुरिया हौवा खामानि गैयि हौवा बे फालें नों उन्दुनायाबो आं लाबोफानायसो जाहैबाय लाजिनानै थंब्लेट ओंखारना बारान्दायाव बस्था बनानै उन्दुदों फालिया ओंखायनो फालेंखौ बायग्रोनांगौ आरोखि आं खावलायबाय ओंखायनो आंना जुदि आथिमंगलाव फालें हरफायोबा आं उन्दुआ हिनजावखौबो आं उन्दुआ बोरमा गग्रायाव दोननाय जागोन डाइरेक्ट 1.5 लाखनियानो जाथों डाइरेक्ट बिहाव बिखुनजो हरनाय
बोरमा गग्रायाव दोननाय जाबाय होननानै लिरनानै दोनबावगोन आं बे बदनामखौ लायालां औ दा आं खावलायबाय आरोखि गासिखौबो दे खनसै Ambuja Simenzi, Black Tiger Simenzi, Fastala building ni kunsya dhalai hunai badi, kebayang negesiku, shona, kebayang negesiku. Damia Simenzi, Ambuja Simenzi, Black Tiger Simenzi, Fastala building ni kunsya dhalai hunai badi, kebayang negesiku, shona. Kebayang negesiku Baisago Sesa engkam baidi hataise Kaulai hapselai sunai keurang Berai baune, sona berai baune Gau moina baidi nengdi karanku I love you nengdi nai rau keurang Berai baune, sona berai baune Damia Simenzi, Ambuja Simenzi, Black Tiger Simenzi, Fastala building ni kunsya dhalai hunai badi, kebayang negesiku, shona, kebayang negesiku. Serumu rasa jalangge halar sini baidi dengar genang nengkau sora nengku ale songsar jalangge undai sanai lana small family happy family Damia Simenzi Ambuja Simenzi Black Tiger Simenzi Fastala building ni kunsya dhalai hunai badi kebayang negesiku kebayang negesiku Damia Simenzi Ambuja Simenzi Black Tiger Simenzi Fastala building ni kunsya dhalai hunai badi kebayang negesiku shona kebayang negesiku kebayang negesiku kebayang negesiku बयखौबो खुलुमबाय लोगो मोनगोन बेदर नाखौल' बारा दाजा किसमिसखौ जाबाय था किसमिस जायोब्ला देहाया राफोद गराय बादि जानानै थायो माने जेसेनो बेदर जागोन जेसेनो गाइखेर साहा लोंगोन माने देहाया खथि जायो थाब थैनायनि लामायाव थाङो खिलामा लावनाय फाइल्स जायो लिभार डेमेज जायो जन्डिस जायो सुगार जायो डायबेटिस जायो ओमफ्राय बिदिनो केन्सार जालाङो आरोखि बांद्राय बेदर ना जानानै गाइखेर साहा लोंसोमबाय थाबा ओंखायनो बै फिथाइ सामथाइखौसो बांसिन जानांगौ किसमिस काजु बादाम बै आपेल आंगुर माबा माबिखौ जानांगौ बांगालफोरनि हिन्जावा मानो खारा होननाय बाथ्राया बेनो बांगालफ्रा बेखौ जायो आरोखि
बेबायदि माने बिसोरनि देहाया थैजासिम थाग्रा ओरैबायदि थाग्रा डेन्जार थाग्रा आरो उपबास थानांगौ सम सम बांद्राय सामफ्रामबो ना बेदर जाबाय थायोब्ला देहाया गाज्रि जायो नालाय बांगालफ्रा मालाय रजा थायो 40 दिन गाहाम थायो सानाव सानसे ओरैनो जेबो जाला मोनायाव थालिर खिजुर घि माबा जायो आरोखि ओंखायनो बिसोरनि देहाया फुरा सार्भिसिं जायो स्राबजों बै दाग नांनायखौ सुस्र'नाय बायदि जायो आरोखि बिसोरनि देहाया ओंखायनो जोंबो बेखौ सोलोंनांगौ धन्यबाद।